माहारिया आंना महेन्द्र बसुमतारी गामिनि मुङा गामिया जाहैबाय जियागुरि मा जादों जाथाया जाथायाथ' ओरैबायदि जादों आं लोमजादोंमोन आरोखि लोमजानानै फुरा गोब्राब लोमजानानै आङो डाक्टारनाव लांदों हिनजावाबो क'क्राझार आरएनडि हस्पिटालावहाय बिनिफ्राय अपारेसन जाखांनानै बिदिनो रिलिज जाना फैबाय आरोखि रिलिज जाना फैनानै न'आव फैनानै आरो उदैया साबाय थानानै गोबाबाय थानायखाय आरो लांफिनबावदों आरोखि क'क्राझारावनो माबा मेडिकेल कलेजाव हस्पिटालाव लांदों दा बिनिफ्राय साननै सानथाम थाबाय सानबासो थानानै हैबावदों आरोखि 6 दिनसो हस्पिटालावहाय बिनिफ्राय लांफिनबावनानै आरोखि दा बिनिफ्राय थाफाबाय थादों हिनजावाबो थाफाबाय थानानै गाबोन बायदियाव रिलिज जागोन दिनै बायदियाव खारबाय आरोखि बे मबाइल सुइस अफ खालामनानै दा बे सुइस अफ फैथायै जादों आरोखि बेसे गोबाव जाखो जानायाथ' आङो बेमाराव दंमोन नालाय बिराद उसुगाव रावबो जोथोन खालामग्राबो रावबो गैया जाहैबाय न'खराव हिनजाव खारनायाथ' 1.5 मासानो जाहैबाय आं दा नेदोंमोन आङो फैगौबा दासिमबो गैया फैबाथ' हामगौ नंदोंमोन आं फिसाबो दंमोन 10 बोसोरसो जाबाय बेबो मामासो जाहैबाय थाबायनो रोङा खस्थ' जानानै दं नोंनिया दा बहुद खस्थ' जानानै दं मा मुं नोंनि हिनजावनि मुङा आंनि हिनजावनि मुङाथ' जाहैबाय भाग्य बसुमतारी होनोमोन दा नों मा खावलायगोन रायजो राजाफोरखौ मा खावलायबावनो बे खावलायगोन रायजो राजाफोरखौथ' खावलायो आङो बे आंनि हिनजावखौहाय फटकआव होखागोन नालाय दा बेखौहाय नुयोब्ला बयबो खिन्थाहर आंनि मबाइल नाम्बाराव आंनि मबाइल नाम्बारा जाहैबाय 600020542232 बे खालामनानै आंनो खिन्थाहरनो हागोन हिनजावखौ जेरावखि नुवा न'खरावथ' ओरैनो बे आंनि माने SMS गेलेयोमोन मानसिया सासे सेंग्राजों SMS गेलेनायबो नुदों सानसेखालि दा बेवहाय आङो SMS गेलेनायावहाय आङो फंनैसो सोबादों हिनजावखौ ओरैनो दावराव दावसिया एसे सिगां जाखादोंमोन जाखांनानै उनाव मिलायफिनबायमोन मिलायनायनि उनावसो आङो दा बेमार जादोंमोन बेमार जानानै गावबो डाक्टारनाव खस्थ' खालामहैनाया बेस्रा दा बे सेंग्राजों खारफादों होननानै दा बे सेंग्राजोंनो खारफानाय बायदि आंनि सन्देहआवहाय हिनजावनि बिमा बिफानाव खबर लाबाय नोंथाङा हिनजावनि बिमा बिफानियावबो खबर लाजोब्बाय आङो गैयानो जा दं गामिनि मानसिफोरनाव नुब्लानो आं सोङो उमुक ना माबाया थांदोंना थाङाखै गामियावहाय गैयाल' होनो बयबो आरो गावसिनि बिहाव बिखुनजो जानाय लोगो मोनदोंमोन आं बेनावबो सोंदोंमोन आं गैयाल' होनदों दहायसो सोंदोंमोन आं बेयावबो बाजारावहाय फैखायो नालाय बिसोर लोगोआबो बाजार मोनसेखौनो जालायखायो बाराबो गोजान नंखाया गामिफ्राबो दा नों जोबथारनायाव नोंनि हिनजावखौ माबा खावलायगोन नामा जोबथारनायाव आंनि हिनजावखौथ' आङो फैफिनबा नांफिनगौ फैफिनबालाय एसे मोजां जागोन न'खराव उसुबिदा जागासिनो दा न'खराव एसे उसुबिदा जानानै दं रावबो गैयैलाय दा फिसाफोरखौबो नायनानै खस्थ' मोनबाय बियो सानबाय आंबो नुला दा हिनजावनि बिमा बिफानाव दंहैयो लांनानै बेबा बोरै जाहैखो आं दासिमबो नुनाय जायाखै आरो बेमाराबो नै सानबासोल' मोजां जादों दाबो रायज्लायनाय सुबिदा बारा हाया बोलो होनानै रायज्लायनो हाया अपारेसन जानायखाय